Good morning guys. दिनै जों गुवाहाटीयाव थांगासिनो. दिनैनि ब्लगआथ' बारा मोजां जानाय नङा, हस्पिटालावसो थांगोन नालाय गाइस. ओमफ्राय नायलांदो दिनैनि भिडिअखौ माबायदि. दा रङिया मोनफैबाय जों लोगोफोर फैनानै. बारा गोजान गैला आरोखि थांनो मोननोसै. दिनैनि ब्लगआथ' बारा मोजां जानाय नङा गाइस. थेवबाबो नायलांदो गाइस. फाइनालि गाइस जों गुवाहाटी मोनफैबाय. Today I am English maker guys. Load of Guwahati guys. Awesome. Oh my god. Holy moly Guwahati. Today I am English maker guys. So lot of traffic na guys. So dangerous today. Oh my god. Wow. Lot of hill. Awesome. Wow. Guwahati guys. Today I am little English maker. What's up? Hello English maker friends. Wow, lot of. What's up guys? Today I am English maker na. This is a hill, green. Lot of guys. Wow, this is a horn. Wow, lot of. Finally जों सफैबाय गाइस हस्पिटालाव. कर'नानि जुनै सानैल' हाबनो एलाउड दं, ओंखायनो दा बाहेरायाव दंथ'यो गाइस. थ' गाइस आं दा हस्पिटाल सिङाव दङ. ओमफ्राय दिनैनि ब्लगआ एसेनोसै गाइस. लाइक एन्ड साबस्क्राइब, शेयार गाइस. बाय बाय.